खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गेदेरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअआव जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांनाय हारिनि थाखाय गाबखांनाय खन्थाइ दोंसे लिरदों थारमाने लिमारिकनि रावजों हारिनि थाखाय गाबखांनाय खन्थाइ बेसेबां अलखदनि रादाब खोनासंबावनो रैखाथि गैया बर'आ गावनि हादरावनो मोनथायनि सोमावसारबोबाय गुबुनजों थगायजाबोबाय मेंनाय बानाय मोनबाय माखासे खामानि मावनो सोमावसारनायाव थैबोबाय सानफा साफा बिदा फंबाय गासिबो बर'आ हाफा मुवा बिब' बिनानावखौ बिमा बिफाखौ खोमाना लानांबाय हारिनि थाखाय उग्रपन्थी जाना माखासे आइजोफोरा जिनाहारि खालामजादों माखासे सेंग्राफोरा नायगार बुथारजादों बेसे दुखुथिया खाफाल मोनदा बुंजोब हाया आरो मा खालामजाबावदों हिसाब गैया साबैसे आइजोफोरा जादों जिनाहारि बेफोरखौ बावजोब्बायसो बयबो फारि फारि दाबाव बर'फोर दाबाव सोमावसारनांगोन खनसेबाव दाथा बर' हारि जौसारनानै बिमा गुबुन हारि हेलेना गायदे थैलांबाय हारिनि थाखाय बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ फोजाखांनो थाखाय साग्रिद जादो लाइमोनफोर दा थगायजासै नोंसोर जानजि खाफ्रादो हारिखौ लाखिनो थाखाय उदांस्रि गैलिया दिनैसिमबो बर' सेंग्रा बुथार जायो जेरावबो खास्रि बिस्रि हाग्रा बंग्रा सैमा अमा बायदि बाहायबाय सिला सिगुरनो जाहोबाय बिखा खामबाय नुनानै बिमा बिफा खांग्रा बाग्रा माखासे सेंग्राफोर बजबनांबाय जोबथेसालि आरो माखासेया थैहैनांबाय गोथैसालि उदांस्रिनि मुङाव हारिनि खैफोदाव मोना थेवबो बर' हारिया गावनि जिरायसालि हारिनि थाखाय थैनांबाय गोबां अरगा मेरगा हादरनि थाखाय थासिगोन बियो जारिमिन रेगा अब्लाबो गोजोना गुबुन हारिया बुथार जोबजासिगोन नामा बर' हारिया गुबु गागा बर'फोरनि अख्राङाव दङ दाबोनो गोसोम जोमै नाथाय राजखान्थि खालामनो सानो गोजोना बहा थांबाय खोलाहा राजखान्थियावल' थायो माखासेया होंगो दोंगोयै बर'फोरनि बेले बेजेखौ नायदो मेलेमजिबिफोरा उल्थां फाल्थां जाजोब्बाय साननाय हनायफोरा राजखान्थि गेलेदोंब्ला गेले हारिखौ दा खालाम बेले बेजे आरो राजखान्थिनि मुङावबो बुलाय सोलाय बर'फोरा सानफ्रामबो बुलायनाय सोंखारिलायनाय गावजों गाव गुबुन हारिया गादबनो सानो बेबायदि सुजुगाव हारिनि मोननांगौ मोन्थाय रैखाथि थामोन्थाय मोननाय नङा खौसे जायाला बे बाराव गोसोआव फैयाखै नामा गफुरनि बुथारग्लुंनाय जाथाय बर'फोरा दुखु दाहा सैनांनाय बिदा फंबाय खोमानांनाय बेसेबा आलाय सिलाय जानांदों हालाय हाफाय बेफोरखौ साननो रोङाखै नामा माखासे लिडारगिरिफ्रालाय दिनै नोंथांमोननि सेराव जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ हारिनि थाखाय गाबखांनाय खन्थाइ लिमारिक रावजों जोबोद माने दुखु गोनां खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय नोंथांमोननि सेराव बिथाङा जेनेबा जोंनि दा बिटिआर मोननाय नङा होमबा बिटिआर एबा बिटिसिआनो बिटिआर जाहैबाय बे दावहायाव एबा बड'लेण्डनि सोमावसारनायाव जोंहा बर' हारिया जेसेबां माने बिमाया गावनि फिसा खोमानांबाय गोबां बिमाफोरा गावनि फिसाजोफोरखौ माने जिनाहारि
जाजाबाय होनबा खालामजाबाय थिग बेफोरनि सायाव दुखु फोरमायनानै बिथाङा नैबे लिमारिक खन्थाइखौ सुजुनाय जादों आरो हारिनि थाखाय गाबखांनाय लिमारिक खन्थाइ होननानै बिथाङा मुं होदों आरो बेवहाय बिथाङा गोबां माने गावनि बेसेन गोसा माने राफोद आखाइजों सुजुनाय लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय नोंथांमोना बुजि मोनलांजोब्बाय जानांगौ एबा बुजि मोनखाबाय नैबेवहाय बिथाङा बुंदों आरोना जोंनि बे बर'लेण्ड सोमावसारनाय समाव नङा होमबा जों बयबो मिथिगौ माने बेसेबांदि माने जोंहा सेंग्राफोरा एबा दावहारुफोरा नङा होमबा मावथि जोहोलावफोरा बिर जोहोलावफोरा बुथार जाबाय गुबुन हारिजों मिलिटारि पुलिस आर्मिजों बेसेबां गावथारजाखो बिनि अनजिमा गैया आरो नङा होमबा बेखौ जोङो मिथिखागौ आरो बिथाङा गहपुरनि जा जाथाय बेखौबो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों आरोबाव गोसोखांहोदों आरो नङा होमबा जेनेबा जोङो उदांस्रि माने जोंनि बर' हारिया गावनि जिरायसालि नागिरनो थाखाय एबा बड'लेण्ड सोमावसारनायाव नागिरनायाव माने गावनि जिरायसालिखौ मोननो थाखाय जेसेबां दावहा होबोबाय बे दावहायाव माने रोजा रोजा बर'फोरा माने खायसे मुंख्लं जाबाय खायसे रुंसारि जाबाय नङा होमबा न' बां हा हु गोमा जाबाय सिलिंखार जानांबाय गोबां दुखु दाहा सैनांबोबाय आरो नङा होमबा नाथाय दासिमबो जोंनि बे जिरायसालिया माने गोजोन गैया आरो नङा होमबा दासिमबो माने जोङो बे जिरायसालिखौ मोननो हायाखै आरो ना जेरैबायदि मोननांगौ बेबायदि मोननो हायाखै आरो थिग बेखौनो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों माने बयखौबो हांख्रायदों आरो माने जिरायनानै थानाङा जोङो गावनि मोन्थायखौ मोननो थाखाय अरायसम माने नाजाबाय थाबावनो थाखाय बिथाङा लिमारिक खन्थाइनि गेजेरजों खावलायदों आरो नङा होमबा थिग बेबायदिनो आरो गोबां बिथाङा ओंथिजों बुंफबनाय बुंदों जेनेबा बेवहाय बिथाङा दुखु फोरमायदों आरो नङा होमबा जोंनि बर' हारिया माब्ला माने गोजोन जागोन माने जोङो गुबुन हारिजों माने बुथार जाजोबसिगोन नामा गुबु गागा होननानै बिथाङा दुखु फोरमायदों आरो दासिमबो जोंनि बर' हारिनि एबा बर'नि अखोराङाव बिथाङा जों गोसोम जोमैया दासिमबो खाराखै एबा साग्लोबसारजोबगोन होननानै बिथाङा जोबनो थाङाखै बेखौ खन्थाइनि रावजों जोङो नांगौ बायदि दाबो मोनाखै गोजोन नागिरनानै जों मोनाखै बेखौनो खन्थाइनि रावजों फोरमायदों बेनि अनगायैबो बिथाङा गोबां आरोबाव लिरबावदों नोंथांमोना बिथाङा फरायलांनायाव बुजि मोनखाजोब्बाय नङा होमबा बेवहाय बिथाङा सानफ्रोमबो बुलायनाय सोंखारिलायनाय गुबुन हारिया गादबनो सानो बेबायदि सुजुगाव माने बेखौथ' बुंनांलाया जों सानफ्रोमबो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो मोनगासिनो थायो नङा होमबा सानफ्रोमबो गावजों गावजोंनो माने गावजों गावनो माने बुलायलायनाय बा नासयलायनाय बुथारलायनाय सासेया सासेनि देरनायखौ एबा जौगानायखौ नायनो हाया बेबायदि आरो जेनेबा राजखान्थिखौ लानानैनो गावजों गाव माने एना एनि आरो बिदा फंबायखौनो सिनायला बेबायदि जाबोगासिनो आरो दासिमबो बे जानायानो एबा गोदोनि बेबायदि बिदा फंबाय आलासि जानो हालायै बाय बाहागि थांलायनो हायै बेनो दासिमबो जाबावगोन नामा साननानै बिथाङा दुखुजों लिरदों आरो बेखौ आरो बेसेबांदि माने बर' जोहोलावफोरा बिर जोहोलावफोरा गुबुन हारिजों बुथार जाबोगोन बेसेबांदि आइजोआ गुबुन हारिनि बोलि जानांगोन बेखौनो माने बिथाङा फोरमायनानै दुखुजों गोसोखांदों आरो ना होमबा गोसोखांदों नैबेवहाय गावनि जोनोम हादोर मा होनोमोनलाय गावनि हारिखौ गोसोखांनानै बिथाङा माने हारिनि थाखाय गाबखांनाय लिमारिक खन्थाइ नङा होमबा बेवहाय बिथाङा माने दुखु बर'फोरनि जि दुखु दाहा बेखौ फोरमायनानै लिरदों आरो ना होमबा बेयाव आरो सोमावसारनायाव थैबोबाय सानफा साफा गोदोयो माने जेब्ला जोंनि बड'लेण्ड बा बे बिटिआर हालामखौ मोननो थाखाय सोमावसारदोंमोन अब्लाथ' सानसेयावनो साफानि बारासो थैदों खोमा नङा होमबा थैदों जानांगौ आरो जोंनि मेगन सिगाङावबो जोङो नुबोदों नङा होमबा जों बे समाव माने क्लास 6, 7 बेबायदि फरायदोंमोन आरो गिबि जागायजेनोब्ला नङा होमबा बे समनिफ्रायनो जोंबो नुबोगासिनो दं आरो बेखौनो बिथाङा दुखुजों माने फोरमायदों आरो ना 86आव माने 86निफ्रायनो जादों आरो बेफोरबायदि दावहाया नङा होमबा नोंथाङा आरो मायबाफोर बुंनांगौबा बुंनांगौ जेबो गैला दा आरो फरिखा
खांनायनि लाइनाव थारमाने आरो बुजायबाय थानांगौनि जेबो ओंथि गैला दा फोजोबनांसिगोन। दिनै जोंहा मेदाम ससि ब्रह्मनि हारिनि थाखाय गाबखांनाय लिमारिक खन्थाइनि रावजों खन्थाइ फरायनाय खोनासंनो मोनबाय। गासैखौबो जोङो जोंनि बे इउटुब चेनेलखौ अनसायगिरि नोंथांमोननि सेराव खर' खुलुमनाय आरो गोजोननाय जासियो आरो जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो आरोबाव साबायखर बावनानै आरोबाव जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै जोंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।